खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआ बिफान रानबाय हिमन्त बिश्व शर्माया 22 बोसोर बैसोआवनो गिबि मन्थ्रि जागोन होनना बुंदोंमोन समीर स्नेहाखौ गिबि मन्थ्रिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि थिसनबाय जागुनाव ग्रेनेड बेरफ्रुनानै सासे खुदियानि जिउ खहा 5G नेटवर्क आनजाद नायनाया कोरोना भाइरासनि जाहोन होनना दाबि खालामनायखौ भारत सोरखारा नेवसिगारदों फैबाय थानाय 6 दानसिम रन्जित दासआनो आसाम बिजेपिनि आफादगिरि जागोन कोरोना भेक्सिननि दैथायनायखौ लानानै WHOनि सोमोनांथाव फोरमायनाय दोहोनि हादोरफोरखौ खालामदों सोंथि आमेरिकायाव 12 निफ्राय 15 बोसोर बैसोनि गथ'फोरनि कोरोना भेक्सिन ADFA होदों मोनथाय हादर कोरोनाखौ लानानै सोरखार आरो नोगोरारिफोरनि गेजेराव गोरोन्थि सानलायनायनि सायाव सनु सदा बाथ्रा बुंदों अमिताभ बच्चनआ कोविड सेन्टाराव 2 कोटी रां अनसुंथाइ होदों दानिया आबुं रादाब समबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सा 13 केबिनेट मन्थ्रिफोरा कलाक्षेत्र समायखिरा लाना मित्रजननि गोदान सोरखार दानायनि उनाव दिनै बिफान रानबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय गोदान सोरखारनि केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान रानबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गावनि केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान रानना होबाय मुख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया नखर पार्सनेल PWD आरो गुबुन गुबुन बिफानखौ गावनि आखायाव लानानै गुबुन बिफानफोरखौ केबिनेट मन्थ्रिफोरनो रानना होबाय गोदान केबिनेट मन्थ्रिफोर आरो बिथांमोननि बिफानफोरा फारियै रन्जित कुमार दासनि आखायाव पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट पाब्लिक हेल्थ इन्जिनियर फुड एन्ड सिभिल सप्लाइ आरो कन्ज्युमार एफेयार्स उतुल बरानि आखायाव आबाद हर्टिकल्चर्स एनिमल हस्बेन्ड्री एन्ड भेटेरिनारी बर्डार एरिया डेभेलपमेन्ट इमप्लिमेन्टेशन्स अफ आसाम एकर्ड आरो कोअपरेटिभ उर्खावग्रा ब्रह्मनि आखायाव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल्स सयल कन्जर्वेशन्स WPT एन्ड BC चन्द्रमोहन पटवारीनि आखायाव हान्थामेला दारिमिन आरो फालांगि स्किल डेभेलपमेन्ट आरो वेलफेयर अफ माइनरिटिज परिमल शुक्लबेदीनि आखायाव आबहावा आरो हाग्रा फिशेरी आरो एक्साइज केशव महन्तनि आखायाव सावस्रि आरो नखर अनसाय बिफान साइन्स एन्ड टेक्नोलॉजी आरो इनफरमेशन्स टेक्नोलॉजी रनुज पेगुनि आखायाव सोलोंथाय WPT एन्ड BC अर्थात BTC बाहेरनि अशोक सिंगलनि आखायाव गुवाहाटी डेभेलपमेन्ट अर्बन डेभेलपमेन्ट आरो इरिगेशन्स जोगेन मोहननि आखायाव रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्ट हिल्स एरिया डेभेलपमेन्ट माइन्स एन्ड मिनरल्स संजय किसाननि आखायाव वेलफेयर अफ टी ट्राइब्स लेबर एन्ड इमप्लयमेन्ट्स अजन्ता निगमनि आखायाव फाइनेन्स आरो सोशियल वेलफेयर पीयूष हाजरिकानि आखायाव वाटर रिसोर्स इनफरमेशन्स एन्ड पब्लिक रिलेशन्स पार्लियामेन्टारि अफेयर्स बिमल बरानि आखायाव स्पोर्ट्स एन्ड युथ वेलफेयर कल्चरल अफेयर्स पावर टुरिज्म बिफानखौ होनाय जादों 22 बोसोर बैसोआवनो आसामनि गिबि मन्थ्रि जागोन होननानै बुंदोंमोन आरो थांखि लादोंमोन आथिखालनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि आसामनि 15थि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि उनावनो बिथांनि अनजालि बिसि रिंकी भुया शर्माया गोदोनि बाथ्राखौ गोसोखांना इमोशनेल जादों रिंकी भुया शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बै समाव आंनि बैसोआ 17 बोसोरमोन आरो बियो 22 बोसोरमोन नों मा जागोन बेखौ आइनो मा खिन्थागोन होननानै सोंनायाव बियो आसामनि CM जागोन होनना बुंनो थिनदों अब्ला आं सोमोनांनानै गोबाव सम नायबायल' थादोंमोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिंकी भुया शर्माया बुंदों मुख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्मानि नोजोर थांखि आरो गोलाव सम गावखौ बावसोमनायनि गिबि मन्थ्रिनि मासियाव जिरायहोदों होननानैबो रिंकी भुया शर्माया बुंदों समीर स्नेहाखौ आसाम गोदान गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै थिसनबाय आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनोवाल खुंथायनि समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि पवन बरठाकुरनि जायगायाव समीर स्नेहाखौ सोलायनाय जादों मुख'नो गोनांदि समीर स्नेहाया बावैसो बायलांनाय आसाम सोरखारनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि जानाय लोगो लोगो समीर स्नेहाखौ गिबि मन्थ्रिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि थिसननाय जायो ओरैहाय पवन बरठाकुरखौ काल्चारेल अफेयार्स बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि महरै ट्रान्सफार खालाम हरनाय जाबाय होननानैबो मिथिनो हादों तिनसुकिया जिल्लानि जागुनाव गोहोगोरा ग्रेनेड बेरफ्रुनानै सासे खुदियानि जिउ गोमादों जागुननि कथा राजबारनि साखाथियाव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथाया जादों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सासे खुदिया दैमा रुगुङाव गोलैना थानाय ग्रेनेडखौ मोनना खनखांना लानाय समावनो बे जाथाया जादों
बे जाथायाव ग्रेनेड मोननो हानाय 12 बोसोर बैसोनि सुरज हाजं मुंनि खुदियाया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासे खुदिया गोब्राब जखम जायो। बबेखानि ग्रेनेड बेरफ्रुनायाव जखम जानाय खुदियाखौ जायगानि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थिसनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मुंख'नो गोनांदि जाउनाव खुदियाफोरा मोननो हानाय गोहोगोरा ग्रेनेड आलफा उदांनि थिउरिफोरनिफ्राय गनानै थालांनाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। 5G नेटवर्क आनजाद नायनाय एबा एक्सपेरिमेन्ट खालामनायनि जाउनाव कर'ना भाइरासआ गोसारदों होनना दाबि खालामनायखौ थोंजों नेवसिगारदों भारत सोरखारा। मुंख'नो गोनांदि भारत हादराव कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लाफुनाय समावनो भारतआव 5G नेटवर्क आनजाद नायनायासो कर'ना भाइरास एबा कभिड गाग्लोबनायनि जाहोन होनना ससियेल मिडियायाव जोबोरैनो भाइराल जादोंमोन। नाथाय हादरनाङै कभिड गाग्लोबनायनि बे दाबिखौ भारत सोरखारनि कमिउनिकेशन्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजि मन्त्रालया नेवसिगारदों। बेनि बागै कमिउनिकेशन्स मन्थ्रिया सुलुङाव बुंदों दि 5G टेक्न'लजि आरो कर'ना भाइरासनि गेजेराव मोनबो बिगियानारि सोनारथि गैया, जेराव भारतआव 5G नेटवर्कनि आनजाद नायनाय हाबाफारियानो जायाखै। बेबायदि बिथिङाव भारतआव 5G नेटवर्कनि आनजाद नायनाय एबा बाहायनाय कर'ना भाइरासनि जाहोन होननानै दाबि खालामनाया ओंथि गैयै आरो नंखाय। आसाम रायजोआरि बिजेपिनि गागि आफादगिरि रन्जित दासआनो फैबाय थानाय 6 दानसिम बिजेपिनि आफादगिरि जानानै थागोन। बे बाथ्राखौ रन्जित दासआ गावनो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। मुंख'नो गोनांदि आसामाव गोदानै दाजानाय मित्र जোटनि सोरखार एबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव मन्थ्रि मासि मोननो हानाय रन्जित दासआ रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि मासिखौ नागारनो हासिगौ होनना सावरायनाय जादों। बबेखानि रन्जित दासनि मासिखौ सोरनो होगोन बेखौ लानानै आसाम नाङै सावरायनाया सोलिगासिनो दं। नाथाय फैगौ 6 दानसिम गावनो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि जानानै थागोन आरो बेनो पार्टीनि नेम होननानैबो रन्जित दासआ खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायथिदों। मुंख'नो गोनांदि दिलीप साइकिया, रमेन डेका आरो कामाख्या प्रसाद तारसानि मुंखौ रायजोआरि बिजेपिनि आफादगिरिनि मासिनि थाखाय सावरायनाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय कर'ना भेक्सिनआ मोनसे रोखोमनि गोनांथि बिफाव लायो। बेनि थाखाय गासै हादोरा गावनि नोगोरारिफोरनि थाखाय गोबांनिख्रुइ गोबां भेक्सिनखौ थुब्रायनायाव नांथाबगासिनो। बिब्दियाव वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ मोनसे सोमोनांथाव फोरमायदों। WHOनि फोरमायनाय बादिब्ला धोनि हादोरफोरा एसेबां कर'ना भेक्सिन गावसोरनि आवथायाव खालामना लाबायदि गोरिब हादोरफोरनि आखायाव मोनसेबो थालाङैखौ नुनो मोन्दों। बिब्दियाव गोरिब हादोरफोरा कर'ना महामारीजों माबोरै दावहा नांनो हागोन? WHOआ सिगाङावबो कर'ना भेक्सिननि दैथायनायखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। बबेखानि धोनि हादोरफोरा गावनि नांगौनि बांसिन भेक्सिनफोरखौ बायनानै लाबाय। आमेरिका बायदि गोबां हादोरा भेक्सिन बानायनायनि सिगांनो कम्पानिखौ अर्डार होग्रोखाबाय। बिब्दियाव कम्पानिया गिबियाव बेफोरबायदि हादोरनोसो कर'ना भेक्सिनखौ दैथाय हरगासिनो। WHOआ थामहिनबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ बिब्दि सैथो जाथायखौ दायो मुलुगनि सिगाङाव लाबोनानै होदों। दायो आमेरिकायाव गथ'फोरखौबो कर'ना भेक्सिन होनायनि लामाया स्रां जाबाय। आमेरिकानि फुड एन्ड ड्राग एडमिनिस्ट्रेशन फाइजार बाय'एन्टिक कभिड-19 भेक्सिनखौ 12 निफ्राय 15 बोसोर बैसोनि थाखाय इमारजेन्सि बाहायनो थाखाय मोनथाय होबाय। फोरमायनाय बादिब्ला भारतआ कर'ना भाइरासनि थामथि दोहौनिफ्राय बारग'नो हानायनि थाखाय थियारि जाबाय। एक्सपार्टफोरनि फोरमायनाय बादिब्ला भारतआव कर'नानि थामथि दोहौआ गथ'फोरनि सायाव बांसिन गोहोम गोग्लैगोन। बेनि थाखाय FDAनि जोहै मावफुंजानाय भेक्सिनआ गोबां हेफाजाब होगोन होनना बुंनाय जादों। कर'नाखौ लानानै खायफा सुबुंफोरा बुंनो नागिरो सोरखारा बेखौ लानानै थियारि नङामोन। सोरखारनि बादिब्ला हादराव सुबुं अनजिमाया गोबांनि थाखाय बिब्दि गाज्रि हालोद जादों। दायो सुनुसदआ बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि जों दायो जोंनि गोरोन्थि होनना गनायना लानांगौ। जों बे नैथि दोहौनि थाखाय थियारि नङामोन। बिब्दियाव सुबुं अनजिमाखौ लानानै दायनिगिरि हमनाया मोजां बाथ्रा नङा। जुदि बबेबा मोनसे हादरनि सुबुं अनजिमाया जोबोर बुरजा अब्ला बेयो बेनि जेबो गोरोन्थि नङा। बबेखानि बेबस्थाफोरा बेखौ नायनानैसो जानांगौ। सुनुसदआ बेखौबो बुंदों दि दिनैबो जोंनि हादराव GDPनि 1 एबा 2 जौखोन्दोआल' देहा जोथोननि थाखाय खरसा जायो। बेनि सायाव सोरखारा साननाया जोबोद गोनांथारमोन। थांनाय आबुं बोसोरसे सम मोनबाय। बे समावनो बेफोर गासैबो बेबस्थाखौ आबुं खालामनो हायोमोन। बेखायनो बे गासै अलखद समखौ जों जोंनि गोरोन्थिमोन होनना गनायना लानांगोन आरो जों बेनि थाखाय थियारि नङामोन। बेनि अनगायै सुनुसदआ बुंबावदों दि माबोरै गावसोरनि हानजाया अलखदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ मदद होनो नाजादों। बिथांनि हानजानि 400 सोद्रोमाया सानफ्रोमबो टुइट कलनि थाखाय नांथाबना खामानि मावगासिनो। बेनि अनगायै सुनुसदनि हानजाया कर'नानि थामथि दोहौनि थाखाय गासैबो थियारि खालामखाबाय। बेनि थाखाय सुनुसदनि हानजाया पान्जाब, महाराष्ट्र आरो दिल्लीयाव अक्सिजेननि प्लान्ट गायसनगासिनो। बेनि थाखाय सुनुसदनि हानजाया पान्जाब, महाराष्ट्र आरो दिल्लीयाव अक्सिजेननि प्लान्ट गायसनगासिनो। बेनि थाखाय सुनुसदआ चाइना, ताइवान आरो फ्रान्सनि कम्पानिफोरजों रायज्लायहरगासिनो आरो 20 साननि उनाव बेनि आबुं फैनायखौ मोनगोन होनना फोरमायदों। बलिउड एक्टर बिग बी मुङै मिथिजानाय अमिताभ बच्चनआ दिल्लीनि मोनसे कभिड सेन्टाराव 2 कोटी रां अनसुंथाइ होदों। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला कर'नानि अलखद समाव दिल्लीनि मोनसे गुरुद्वारखौ कभिड सेन्टार बानायनाय जादों।
बे कोविड सेंटरावनो बिग बी बिथाङा 2 कोटी रांनि अनसुंथाइ होदों होनना दिल्लीनि गुरुद्वारा मैनेजमेंट कमिटिनि प्रेसिडेंट मनजिंदर सिंह सिरसाया ट्वीट खालामनायनि जै फोरमायदों। बेनि अनगायैबो बिग बी बिथाङा कोविड सेंटरनि थासारिखौ सानफ्रोमबो कलनि जै खौरां लाबाय थायो होनना बुंदों। बबेखानि थांनाय बोसोरनि कोरोना महामारियावबो बिग बी बिथाङा गोबां मदद खालामदोंमोन, नाथाय बिथाङा ससियेल मीडियायाव बेफोरनि जेबो शेयार खालामा होननानै मिथिनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।